सिलचर मेडिकल हस्पिटालाव फरायबाय थानाय सासे बर' सिख्लाखौ सोरबा दुथांफोरा इनाय अयथासारै खास्रि बिस्रियै जिनाहारि खालामसे खालामनानै बुथारदों होननानै गोबां सुबुङानो समाज बिजोंनि गेजेराव सावरायगासिनो दङ। नाथाय बे खौराङा बेसेबां सैथो? फै जों बेखौ मिथिना लानि। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 10 मे 2022 बाराया जाबाय बुधबार। दानिया फैदो दिनैनि खौरांफोरखौ बेखेवनोसै। काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिलचर मेडिकल हस्पिटालाव फरायबाय थानाय सासे नार्सिं फरायनाय बर' सिख्लाखौ गावनि थाग्रा जायगा तरुणी र'डआव मैयाहाय फास नांनानै थैना थानाय थासारियाव पुलिसआ बोखांनो हादों। लकेलनि मानसिफोरा बे जाथायखौ पुलिसनो खोन्थाहरनायनि उनाव पुलिसआ गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टम खालामनो थाखाय सिलचर मेडिकल हस्पिटालाव दैथायहरनाय जाबाय। थैनाय बर' सिख्लानि मुङा जाबाय करिश्मा ब्रह्म आरो बेयो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि थागिबि। दा बे जाथायखौ लानानै आसाम पुलिसआ गावसिनि खामानिखौ मावगासिनो दङ। नाथाय बे सिख्लाया माबोरै थैखो, ना सोरबासो बुथारखो, ना गावसो हारसिं थैखो, ना सोरबासो जिनाहारि खालामनानै बुथारखो, बेखौ दासिमाव रोखा मिथिनो मोननाय जायाखै। करिश्मा ब्रह्मनि बैसोआ जाबाय 22 बोसोर बैसोनि आरो करिश्मा ब्रह्मखौ गोबां सुबुंफ्रानो अदेबानि जोंनि बर' सुबुंफोरा ससियेल मिडिया जेरै फेसबुक, वाट्सएप बायदि बायदिफोराव सोरबा दुथांफोरा जिनाहारि खालामसे खालामनानै बुथारनानै गारना दोनदों होननानै अजद दैखांदों। नाथाय बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन। नाथाय दासिमाव बेबायदि खौरांखौ फोसावथ'नाय जायाखै। बे समाव करिश्मा ब्रह्मखौ फास नांना थानाय थासारियाव गावनि थाग्रा जायगानिफ्राय बोखांना दोननानै फोरमायदों। लोगोसे बे समाव करिश्मा ब्रह्मखौ पस्टमर्टम खालामगासिनो दङ। पस्टमर्टम रिपर्टआ जेब्ला सफैगोन अब्लासो गासैबो जाथाया सोराङाव फैगोन। नोंथांमोन दासिमनि आपडेटआ बेखिनियानोमोन। दासिमाव जेबो रोखोमनि जिनाहारि खालामनानै बुथारनाय अदेबानि सोरबा दुथांफोरा बुथारनानै गारना दोननाय जेबो खौरां मोनथ'नाय जायाखै। जेब्ला गोदान खौरां सफैगोन बा पस्टमर्टम रिपर्टआ सफैगोन अब्ला आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोबावगोन। जानला मोनला माखासेफोरा ओरैनो फेसबुकफोराव बा ससियेल मिडियाफोराव हगारलाबायदों जेबो खोथा मिथियालासिनो, आरो बे मोजां जायाखै। एसे सानै हयैसो हगारनांगौ आरो मोजां डिटेल्सखौ लानानैसो हगारनांगौ। अब्ला नोंथांमोन बेखिनियानोमोन। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि। नोंथांमोन जोबथारनायाव मोनसे भिडिअखौ नाय। बे भिडिअखौ नायबाथाय नोंथांमोना दुखु मोनगोन। बे भिडिअ बबेनि मा जायगानि बेखौ आं मिथिया, नाथाय आंनो हरनाय जादों, बेनिखायनो आं बेखौ होफानाय जाबाय। Chửi luôn đi.